बिमा खर' जानाय नोङो बिमा खर' बिमा खर' जानाय नों खामानि गैया उदाया जेबो उदाया नोंखौ हाबा लानायनिख्रुइ लायैआनो साबसिन जेबो उदाया माने Kak, tuh ini apa lah anakku? Kita Kalau apa? Maaf lah ini. Hello logoफोर गिबि-गिबियावनो आंनि MB ब्लग YouTube चेनेलाव नोंथां बयखौबो बरायनाय थाबाय आरो आङो दिनैहाय भिडिअखौहाय मानो लाबोनाय जादों होनब्ला आङो गोसोआवहाय दुखु मोनदों आरो ना आङो बे भिडिअखौहाय बिनि थाखाय आं लाबोनाय जादों आरो नोंथांमोनाबो गोबां नुबाय जानो हागौ आरो दानि नुखाबाय जानो हागौ गोबां भाइराल भिडिअ आङो नोंथांमोना नैबे दसे ओरैनो नैबे स्क्रिनाव ओरैनो नोंथांमोना नायना लाग्रोदो लोगोफोर नोंथांमोना नुगासिनो दं आरो ना नैबे स्क्रिनाव नोंथांमोना नुगासिनो दं आरो ना नायलाय नोंथांमोना नुगासिनो दं आरो ना नोंथांमोना सानो बिनि सायाव आं जेबो मिथिया आरो आं मिथिया आरो थ' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों आरो नोंथांमोना बिनि भिडिअनि सायावहाय मा बुंनो सानो आरो जे नोंथांमोना गोबाङानो जे इउटुबाव हगारबाय ब्लगारफोर गोबां हगारबाय इउटुबावहाय बिसोरो खायफा इन्टारेस्टलि हगारदों आरो सोरबा दुखुनि हगारदों मानोना जोंनि बे बर' हारिनि कालचार जोंनि बर'नि ट्रेडिशनेल ड्रेस नोंथांमोना बिनि सायाव मा बुंनो सानो नाथाय आङो जोबोद दुखु मोनो आरोना गोसोआव जोबोद दुखु मोनदों गुबुना मा सानो नाथाय आङो गोसोआव दुखु मोनदों नाथाय गोबां क्रिएटर इउटुब बेबायदि मैया क्रिएटरबो दं बिसोरो क्रिएट खालामसिगोन मोजांनो सोरबा खालामबायानो जानो हागौ आरोना नोंथांमोना बे भिडिअनि सायावहाय जे आरो बेबायदि हाथाय बाजारावहाय जोंनि बर' हारिनि बे ट्रेडिशनेल ड्रेसखौ लानानै फानसावनाय बे फाननाय जाहैबाय ना जेनेबा फानसावनाय आरो फोसावनाय बायदि मैया भाइराल जाबाय बुस्थुआ आरो मानोना जोंनि बर' हारिया गोबां बायदि मैयाजोंनो जों नासयजानाय बायदि मैया एना एनि जेंनायाव जों गोग्लैनानै दंखायोखा जों गावजों गाव दाबो खौसेयानो गैखायाखा आरो बिनि सायावहाय गुबुन हारिया जोंखौहाय नाख्रेबनोसो थांगासिनो दं जोंखौ नाख्रेबनो मानोना बिसोरो आरो जोंनि बे मा होनोमोनलाय आरो जोंनि बे मोनसे माबा खामबो दंबावोसो आरो बिनि सायावहाय गामसा आरो दखना बर' हारिनि ट्रेडिशनेल ड्रेस बिथांमोना जोंनि बर' माबाखौ सेनो नागिरा आरो जोंनि ड्रेसखौहाय आरो गुबुना मा सानो जोंनि बर'नि ड्रेसखौ गाननानै देखायनो हादों मोजां सोरबा बिदि सानो आरो गोसोआवहाय नाथाय आङो मोजां मोनाखै गोसोआवहाय आरो मानो मोजां मोनाखै गुबुनफ्रा बायदि मैया इन्टारेस्टलि भिडिअबो हगारदों गोबांनो ब्लगफ्रावहाय फानि स्टाइल खालाय दं सोरबा फानि नाथाय आङो फानि सानाखै बे भिडिअखौहाय दुखु मोनदों आं लोगोफोर दुखु मोनो बे भिडिअआ नाथाय बे भिडिअआवहाय आंनि बुंनायफ्रा गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोननियाव आङो निमाहा बिनाय थाबाय लोगोफोर आरो गोबां क्रिएटरफ्राबो मोजां आपल'ड होसिनो हागौ आरो बे भिडिअखौहाय मानोना आरो बे हाथाय बाजाराव आरो बायदि गुबुनफोरनि सिगाङावहाय आरो भिडिअ खालामनाया मोजां जायाखै आरो जोंनि सायावहाय जोंनि बे सिगाङावहाय जोङो बेफोरबायदि जोंनि ड्रेसखौहाय गुबुन हारिया गाननाय नुयोब्ला जोङो बेफोरबायदि सुबुंफोरखौ जोंनि मानसिफोरखौहाय जोङो होबथानांगौ बिसोरो मानोबा जोंनि हारिखौ सेनो नागिरगासिनो दं नाख्रेबलानो नागिरगासिनो दं जोंनि हारिखौ जोङो दा गावजों गाव खौसे गैया गोबाङानो सावरायलायबाय थायो बायदि मैया इउटुबफ्रावहाय गावजों गाव एना एनि आरो बखिलायबाय थायो गोबां दं बेफोर मानि थाखाय जादों बेबो जाहोनालाय गुबुन जोंनि थाखाय जायफोरा जोंनि लिडारफ्रा जोङो थांखिना बुङा आरो जोंनि लिडार गिदिरफ्रा खौसे गैया आरोना जों बयबो जों लिडारखौ बुंना जाया जों गासै बर' हारिया जों खौसे जानानै गुबुन हारिनि बायदि मैया जोंनि बर' हारिनि ट्रेडिशनेल ड्रेसखौहाय गुबुन हारिया गाननाय नुयोब्ला जोङो बेफोरबायदिखौ होबथानांगौ गोबाङानो जोङो होबथानांगौ जों जेरावनो नुवा मानो जों बेफोरबायदिखौ बादा होननांगौ मानोना बिसोर जोंनि ड्रेस ट्रेडिशनेल आरो मोनसे दंबावो बिसोर सेनानै लाबोबाय आरो जोंनि जे हालौनायाव होनग्रा मोनसे बे खफ्रि होनना बे खफ्रिखौबो बिसोरो सेना लाबोबाय लोगोफोर आंनि भिडिअखौहाय
बांद्राय खालामनो सानाखै लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौहाय आङो बेखिनियाव फोजोबसै लोगोफोर आरो आंनि जे भिडिअ बुंनायफ्रावहाय गोरोन्थि जायोब्ला आङो नोंथांमोना निमाहा होदो जों बर' आरो नोंथांमोना आरो आंनि भिडिअआवहाय जे इन्टारेस्टेड जादोंब्ला नोंथांमोना आरो भिडिअखौ हागौमानि शेयार खालामना हो फोसावना हो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगोफोर बाय बाय